Mithi aboni habani sayaw arna to look for actually reason ama bini 1 2 3 go. Yes. Hey guys, welcome back to the channel. To look for dini ang board extra arna to mane no balik for na reason hey guys to look for na suddenly arna mane suddenly lane jabai be bustu ko jai gasinibo dream gasi youtuber ni dream gasi mansini din ajikali to bini gasinibo dream jana faibi arna to biko mane look for jebu planning gya mane suddenly mane monse challenge bai dolane jabe arna to look benja ba tentere yeah to look for finally this what 14 Pro Max. Okay look bra to mane look for everybody bujana dinar pro mane look for beani amna na dream na to dream a success na bai der na to look for by the way mane ang look for bikala na jabe ang nia mane 1 week jabe arna mane ang video ban ja kan look for na dakali ang no tana video ban to bo change look for mane ang video frang monse iPhone monse issue mon to mane bias to dasani to bad look for gorom na to mane gorom iPhone mane bahut gorom jair na to look for biau nang dini first iPhone opening look for first iPhone ni mane water test mane waterproof test look for khamna ida okay to look for nai man jabai direct look for ang samgan ke daya okay my 12 Pro sorry 14 Pro Max look for okay to look for 9 say to guys are you excited oh my god mane der lagre mobile look for na isau gi khadar na to look for risk la ne okay 1 2 3 go. Yes ayay my phone to look for dang dekhai gan mane dei singni phrai bore phayam bito look for jebu jakhaya 100% guarantee arna mane 30 meter singo mane iPhone a mane video khalam hai to bi 1 meter no look for na ar video je pressure gya to bi je buje ha okay to mane dei singni phrai bore camera phai to ikang ise 9 year na to look for 9 da yang senesai iPhone da ni look for di iPhone to na je singni phrai bore phai camera ya camera police lagao ya Hello, mane sound to pia jan hago. Sound to pia jan hago. Tolong for nubena iPhone ni power ke. Tolong for iPhone ko mane bari lana jadeng mane bari suddenly mane look for silence lana jadeng dikang look for dosena bungasino to bini sigaونه mane meya जोंनि बिदाय जों लोगोफोर फर्माल एडुकेशन नि माने जे जायखौ लोगोफोर जों उन्दैनिफ्राय नार्सारि केजि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 लोगोफोर हा 18 लासि फायो एम ए आ तो लोगोफोर 18 लासि जों बे थाखो फर्माल एडुकेशन को बे माने बिनिफ्राय गैला आरो ना फरायनाया माने दोङो लोगोफोर गोबां दङ किन्तु बे फर्माल बे सिरिया माने जोबो आरो ना बेयावनो तो एम ए लोगोफोर एम ए नि 4th सेम लोगोफोर फेयरवेल माने बिदाय माने बे मिया लोगोफोर जानो थांबाय बहुत गाज्रि नांदों आरो ना माने जोंनि फरायनायनि जि थाखो बे माने लोगोफोर जोबना थांबाय आरो ना तो लोगोफोर बिनि माबाखौनो आं माने मोनसे लोगोफोर मेथाइ खनदोंमोन तो माने बिनि माने मोननैसो महलखौ लोगोफोर आं देखायगासिनो दे तो लोगोफोर भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे गेमनि सोमोन्दै लोगोफोर बुंनायदों जाय माने भारतनि भितरावनो बहुत मोजां मोनसे गेम आरो ना ओमफ्राय बे गेमनिफ्राय नोंथाङा गोबां रां लोगोफोर खामायनो हागोन आरो ना तो लोगोफोर जेरैबायदि जोङो फेसबुक इउटुब इन्स्टाग्राम बेफोरबायदि एपाव लोगोफोर जों गोबां सम होयो आरो ना खिन्थु जों बेफोरनिफ्राय मा थाइसे फैसा मोना बा जुदि नोंथाङा IPlwin एप्सखौ डाउनलड खालामो होनबा नोंथाङा बिनिफ्राय लोगोफोर गोबां रां खामायनो हागोन आरो ना जेरैबायदि साइन आप बनासनिफ्राय मान्थलि केशबेक डाटानिफ्राय VIP डाटानिफ्राय आरो गोबां रोखोमनि नोंथांमोना माने फैसा आरजिनो हागोन आरो ना जुदि नोंथाङा लोगोफोर बेबायदि गेम गेलेनानै माने गोबां फैसा माने आरजिनो हायाबा लोगोफोर बेयाव मा लस जागोन ना तो लोगोफोर जाय इन्टारेस्टेड तो नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव लोगोफोर लिंक दङ थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै IPlwin एप्सखौ लोगोफोर गेलेबानो जाबाय आरो ओमफ्राय गोबां रां लोगोफोर खामायबानो जाबाय मांगे तुझाको तब सुनाको ले जाओ तुके मुझको जाओ और चल गोरी ले जाओ तुके मुझको ओके 1 2 3 go लोगोफोर दाया सफैबाय बहुत मोसाबाय बहुत इन्जय खालामबाय बहुत माने जोब्बाय आरो ना जोंनि बे फरायनायनि थाखाय बे सिरिजआ जोबनो थांबाय आरो ना होमबाबो जोंना लोगो एग्जाम जायाखै एग्जामा जानोसै तो 12 जुननिफ्राय जागोन एग्जामा तो लोगोफोर
Really sorry guys. To batu mun logo na. Mana iPhone logo pa amin node. Jadi ang logo ni jar na mana logo new la dan iPhone to biko logo perang just tentang mana just macam bisa prank kan betul logo perkasa cuma nanti saya dasi malas mana video ko ni agak sini man. To kasi logo perto tentang mana betul logo support hobe tu. Bang sanji semua logo perang iPhone lah mana haganar na mana logo perang iPhone ah gudu ni friend simang deh. Dabu mana pisa ni basi dah mana hacker na mana gebang logo perang nokor plan ngajai foreign entakai gari finance room para de bezal. Mana logo perbinda kayang lana hacker na notong malah logo lana itu bisa sengit do. Faisyana mana milaya jangan dengar na. Logo sorry deh. To gazri mana so gazri mbak na logo pernah. To bisa mesti pranker na logo pernah. Gazri mana di sorry. So gazri mana bukan komen kalaman coba deh. Logo beberapa ni sabar beberapa macam baik. Logo mesti betul na. Dah sendiri le बहुत माने मा होनगोन दा भाइरेल खौनो बुंनांसिगोन भाइरेल जागासिनो माने जोंनिया मिथि आब'नि हाबानि सायाव आरोना थ' लोगोफोर एक्चुअलि रिजोना मा बिनि हाबाया माने बोरै जामारखो एक्चुअलि बुंनो मोना मालायनि पार्सनेल लाइफआव बिदि हाबनो मोना बिसोरले माने गावसोरजोंलाय माथो जालायदोंना जोंथ' बिसोरनि जेनेबा पार्सनेल लाइफखौथ' जेबो मिथिया नङा होनबा सोरखौबा गारदों सोरखौबा लादों सोरजोंबा खारदों सोरजोंबा माने कर्ट मेरिज जादों माने बिदि बहुत खोनागासिनो आरोना खिन्थु बिसोरनि माने बिनि बिखय बुंनाया माने मोजां नङा आरो गाज्रि आरोना माने जिहेतु आबौआनो माने बेखौ पाब्लिक खालामाखै हा थ' जिहेतु गोबां मानसि सोंहरदों माने आंनि आबौआ एसे क्ल'ज नालाय माने गोदोनिफ्रायनो बिदि भिडिअ बनायबाय थानाय माने फ्रायानो सोंहरो आरोना माने मा जामारदों एक्चुअलि थ' लोगोफोर मा बुंबावना ओमफ्राय बिदि बुंनायालाय लोगोफोर गोरोन्थि खिन्थु आं जा मिथिदों लोगोफोर माने कर्ट मेरिज जाफैदों होननाय खोनादों आरोना माने जोंनि जायगाया खाथियावनो खैदाबारि जोंनिफ्राय जास्ट 7 किल'मिटार जायो आरोना ओमफ्राय जायजों फैदों थ' आं नाम लाला लोगोफोर थ' नामखौलाय नोंथांमोना मिथिखागौ जां माने आंनिनो गोदोनि लोगोमोन आरोना थ' दाबो सिनायो खिन्थु नाम्बार गैलाया माने नुबा बाथ्रा होयो आरोना थ' बिनि सायाव लोगोफोर आं जेबो बुंला मानोना मालायनि पार्सनेल लाइफनि सायाव बिदि बुंनो जोंहा जेबो अधिकार गैया थ' आं मिथिगौ लोगोफोरबाबो आङो बुंला आरोना थ' माने लोगोफोर माथो बुंबावगोन ना माने लोगोफोर आं बेखौनो बुंगोन माने जिखि जाया खासे फकासाव थानाय मानसिया माने गावनि नेक्स्ट स्टेपखौ माने गोबां सानै हयै खालामनांगौ आरोना मानोना बिथांखौ माने फ्रायानो गोबां मानसियानो फल' खालामो माने बिथांबायदि गोबाङानो माने जानो नाजायो थ' आं दायो लोगोफोर मिथियाबो बुङाखै माने जाय फकासाव थानाय मानसि जाय फेमास जाय गोबां फेन्स दङ माने बिथांमोना गावनि नेक्स्ट स्टेपखौ माने गोबां सानै हयै माने लानांगौ आरोना थ' बेखौनो बुंसै आरो आं जेबो बुंनो साना माने गावनि पार्सनेल बिसोर बेखिनियानोसै थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' सोरबा लोगोफोर गाज्रि सोंबाय नामा आंनि आइफननि प्रेंकखौ गाज्रि मोना दे जास्ट मोनसे फिसा प्रेंकसै आरोना फ्रायानो प्रेंक खालामो नामा लोगोफोरना माला फैगोन आंनि बे आइफननि सिमा थ' लोगोफोर बेबायदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय सानसे समाव लाथारगोन आरोना आइफन थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै